खुलुमबाय रायजोफोर, दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ जों मिथिगौ थांनाय माखासे दानफोराव आसामजों लोगोसे बिटिसिनि गोबां इउनिसेक्स सेलुन पार्लारफोराव आयेन बेरेखा इसिङारि हाबा मावग्रा खायसे लाइमोनफोरखौ हमनानै पुलिस बिफाननि आखायाव गथायदों। माखासे ओनसोलारि आफादफोराबो हमनानै पुलिसनि आखायाव गथायनाय जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबायदिनो फिन आरोबाव गुवाहाटी नोगोरमानिफ्राय गंसे पार्लारनिफ्राय सिग्रोमनानै सानै फालांगिरिखौ हमनो हादों पुलिस हान्जाया। मिथिनो मोननाय बायदिब्ला कामरुप जिल्लायाव हर गेजेराव खालामनाय अपारेशनाव देहा फालांगिनि रेकेटखौ हमनो हादों। पुलिसा बुङोदि सानै लाइमोनखौ हमनो हानायनि गेजेरजों बिसोरनि सायाव गोख्रों नायबिजिरनायखौ जागायदों आरो दासान्दि हमजानाय सुबुंफोरखौ सोंथि खालामगासिनो दं होनना मिथि मोनदों। लकसभा भवनाव रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यखौ लोगो हमदों एमपि जयन्त बसुमतारी आरो प्रमद बर'आ। आसामनि हाजोआरि ओनसोलाव थानाय थागिबिफोरखौ जनजाति मर्यादा होनाय लोगोसे गेलेफु हादोरारि राजालामा आरो रेलवे मावथांखिखौ गोदान महर होनायनि थांखिनि सायाव आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यजों गुवारै सावरायो। क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि जयन्त बसुमतारी आरो रायजोसभानि एमपि प्रमद बर'आ मख'नो गोनांदि आबहावा रैखाथि आरो अरायथा जौगानायखौ थि खालामनो थाखाय सिखना जोहोलाव माहारियारि पार्कनि जिब-जुनार करिडर ओनसोलनि गेजेरजों मोनसे गोजौ दालां बानायनायनि सायावबो नोजोर होनायजों लोगोसे सावरायलायो होनना मिथि मोनदों हादोरसा बेंगिरिजों। क'क्राझार जिल्लानि पर्बतजरायाव गोबां बिबांनि साल दंफां हमनो हादों। क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय सोमखोर मिथिंगाजों बुंफबनाय बेसेन गोसा साल दंफांफोरखौ सानफ्रोमबो सान-हर जेरै हागौ एरै हाग्रा बिफानखौ मोज्लिद खालामना सिखावफोरा लांखोमानायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो टिपकाइ पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय मंगलाजरा ओनसोलनि पांगादल गामियाव मैया गोबां बिबांनि दंफांजों लोगोसे गंसे ट्रेक्टर आरो AS16AC1080 नम्बरनि गारिजों लोगोसे टेरि गारि गंथाम पुलिसा हमनो हादों। हमनो मोननाय साल दंफांनि बेसेना खमैबो 10 लाख रांसो जागोन होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों। मख'नो गोनांदि हाग्रा बिफाना गोख्रों पहेरा होनायाव फेलें जानायखौ नुनो मोन्दों। माखासे सोलोंथायारि जेंनाफोर आरो जेंनाफोरनि गोख्रों सुस्रांनायखौ बिथा खालामनानै एबसुआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लेङाइ गिसिया थामहिनबा भाइस चेन्सेलरखौ लोगो हमनानै सावरायदों। मोनसे गोलाव जारिमिनारि सोमावसारनाय आरो बिर जोहोलाव जोहोलावजोमोननि जिउ बाउसोमनायजों सोरजिजानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया रोजा रोजा फरायसाफोरनि इयुन सिमांजों गोरोबनानै थानाय मोनसे गोथां जिउनि लामा दिन्थिगिरि सोलोंथायसालिल' नङा। बे मुलुगसोलोंसालिया बे ओनसोलाव जौगानाय आरो गोजोन थासारि सोरजिनायाव मोनसे गोख्रों बिफाव लादों। बे मुलुगसोलोंसालिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो गोख्रों नोजोर लाखिबोदों आरो नुजानाय मोनफ्रोमबो जेंनाफोरखौ बोस्रांनो नाजाबोदों आरो नाजाबोबाय थादों आरो नाजालांबाय थागोन। आथिखालाव खनले खनले बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सोलोंथाइ बिथिङाव नुजानाय माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि दाबिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लेङाइ प्रफेसार BL आहूजा आरो माखासे मावख'गिरिफोरजों सावरायनाय जायो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आवथायाव थानाय गासै मोन 65 फरायसालिफोराव फरायबाय थानाय फरायसाफोरा सोलोंथाइनि बिथिङाव मोगा-मोगि जानांनाय माखासे सोलोंथायारि जेंनाफोरखौ बिथा खालामनानै आरो बेफोर जेंनाखौ थाबैनो सुस्रांनांगौनि दाबि दैखांनानै गुवारै आरो गोथौयै सावरायनाय जायो। मैया सावरायनायनि गेजेरजों जर'खा आनजाद खुंनाय आरो फिथाइ फोसावनायाव नुजानाय जेंना, फोरमान बिलाइ होनाय, आनजादनि थाखाय फर्म सुफुंनायनि सम आरो फिथाइ फोसावनायाव बेले-बेजे जानाय बेफोर गासैबो जेंनाफोरनि सायाव गोख्रोङै आरो रोखायै बिजिरनानै सावरायनाय जायो। लोगोसे मुलुगसोलोंसालियाव लांदां जानानै थानाय माखासे फोरोंगिरि आरो मावख'गिरिनि मासिफोरखौ सुफुंनाय बायदि बायदि आयदानि सायावबो जर'खायै नोजोर बोनानै सावरायनाय जायो आरो बेफोर लांदां मासिखौ थाबैनो सुफुंनांगौनि थाखाय मुलुगसोलोंसालिनि लेङाइ गिसियाखौ बिबान लानानै खामानि मावनो दाबि खालामनाय जायो।
टेक्निकेल बिथिङाव नुजानाय जेंनाफोरखौ बोस्रांनानै फरायसाफोरनो मोनसे नंगुबै फरायनायनि आबहावाखौ खालामनानै होनो थाखाय एबसुनिफ्राय गोख्रों दाबि दैखांनाय जायो। मानोना आनजादनि सम आरो अक्ट' आरो लोगोसे फिथाइ फोसावनाय समाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि वेबसाइटआव गोबां टेकनिकेलनि जेंना सोमजियो। बेफोर जेंनाफोरजों फरायसाफोरा मोगा-मोगि जानाङो। बेफोर बिथिंखौ नोजोर बोनानै बेफोर जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय एबसुनिफ्राय दाबि दैखांनाय जायो। एबसुनि दाबिफोरखौ रोखायै मावफुंलांगोन होननानै रादाय होयो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि मोजां सोलोंथाइ आबहावा सोरजिनाय आरो थामहिनबा मुलुगसोलोंसालिखौ जौगाखांहोनाय एबसुनि गोख्रों मददखौ अरायबो होनांगोन होननानै लेङाइ गिसिया बिथाङा एबसुनिसिम आर'ज खालामनाय जायो। सावरायनाया जाफुंसार जायो। जर'खा सावरायनायाव एबसुनिफ्राय बाहागो लादोंमोन फारियै सामलायथ' आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि गनेन्द्र बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिस्वजित नार्जारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म, थुनलाइयारि नेहाथारि मिनिसोरां ब्रह्म, मावख' नेहाथारि रोदोम बसुमतारी, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि दालाइ एबसुनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिजों लोगोसे गोबां बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। तामिलनाडुनि गिबि मन्त्रि सि जसेफ बिजयआ बे दाननि जागायजेननायाव बिबान नाजावनायनि उनावनो गिबि मावख'आरि दावबायनाय समाव बुधबारखालि एबा मैया सेबा तीर्थआव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिजों लोगो हमहैयो। दावबायनाय समाव बिथाङा गुबुन गुबुन खावलायनायफोरनि फारिलाइ होनानै गोसोखां बिलाइ गथायदोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला बिथाङा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि सिगाङाव गोबां दाबिफोरखौ नारसिननानै बुङोदि मिरु सोरखारा कर्नाटक सोरखारखौ मेकेदाकुआव कावेरी दैमानि सायाव बान्दो लुनो गनायथि होनो नाङा। बेनि उनाव बिजयआ अनामंगलम तामानि प्लेट'फोरखौ बोखांनानै भारत हादोराव लाबोफिननायनि थाखाय गाहाय मन्त्रि मदिखौ साबायखर बावहरो। बिजयआ पिएम मदिखौ मावख'आरि रायजो मेथाइ तामिलताई बस्तुनि सोमोन्दै खावलायदोंमोन, जायखौ दोरोङारि महरै तामिलनाडुआव खुंजानाय गासैबो सोरखारि हाबाफारिनि जागायनाय समाव रोजाबनाय जायो। सिमेन्सापुरी उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव मैया सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों थामथि गोदान फरायसा बराय फोरबोजों लोगोसे जिउ लामा दिन्थिनाय हाबाफारि खुंफुंनाय जायो। हाबाफारि बादियै बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावजेनो एसबि बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि लेङाइ गाहाय बारग' फोरोंगिरि ललित चन्द्र बर'आ बिबार बावनाय हाबाफारि जोबखांनायनि उनाव वाल लाइसि सोरजिगिरि फुंखाखौ बेखेवना होयो। BKWACनि CM OST सुक्रेश्वर गयारिया मख'नो गोनांदि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै HS आरो HSLC आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावनाय हाबाफारिबो लानाय जायो। गेवलां मेल हाबाफारिखौ UN एकाडेमि फरायसालिनि मासिगिरि जनाराम ब्रह्मनि मासि लानानै सामलायनायाव गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो। दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्मआ हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो। डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालि बर' बिफाननि गाहाय डक्टर प्रतिमा ब्रह्मआ जर'खा आलासि महरै बाहागो लायो। बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि सोरजिला औवारी, बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि दिलीप बसुमतारी, जनाई जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानिक बर', धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि हिर'निय सोरगियारि, धेमाजि जिल्ला आइजो अनसाइ आफादनि गाहाय नेहाथारि माधुरि बसुमतारी। हाबाफारियावनो फरायसालि फोरोंगिरि आरो गासै फोरोंगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबां दैदेनगिरि, बिमा-बिफा आरो फरायसाफोरनि बाहागो लानायजों हाबाफारिया मोजाङै जाफुंसार आरो मेहेरगोनां जायो। क'क्राझारनि पर्बतजरानि बग्रिबारि हाग्रायाव आयेन बेरेखायै बेसेन गोसा साल बिफां दाननाया स्रोदै सोलिगासिनो दं। खौरां मोननाय बादिब्ला क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय बग्रिबारि हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै साल बिफांफोरखौ दाननाया सोलिगासिनो दं। गोबां सुबुंफ्रा बग्रिबारि हाग्रा ओनसोलनिफ्राय गंसे गराइ गारियाव गोदानै दानजानाय साल दंफांफोरखौ रोगाबाय थानाय नुनो मोन्दों, जायनि जाहोनाव ओनसोलाव आयेन बेरेखायै दंफां दाननाय खामानिफोरनि सायाव गोबां जिंगा सिखांनाय थासारि सोमजिहोदों। थागिरिफ्रा अजद होदों दि आयेन बेरेखायै दंफां दाननायनि जाथाय जादोंब्लाबो हाग्रा बिफाना
गोबां सम्पदफोर फोजोबस्रांनायखौ होबथानो थाखाय गोख्रों राहा लायाखै, जाय ओनसोलाव बेसेन गोसा दंफां खमायलांनायखौ लानानै आबहावा बिगियानगिरि आरो जायगानि सुबुंफोरनि गेजेराव जिंगा सिखांनाय सोमजिहोदों। हाग्रा बिफाना थाबैनो आखाय होनो आरो आयेन बेरेखायै बेबादि दंफां दाननाय खामानियाव लोब्बा थानाय सुबुंफोरनि सायाव गोख्रों राहा लानो दाबि खालामदों। बिटिसि सोरखारनिसिम फिन आरोबाव इउपिपिएल पार्टीनि मोनसे गेदेर खहा। इउपिपिएलनिफ्राय ओंखारबाय मुसलपुर बिटिसि बियाबनि इउपिपिएल दोलोनि एमसिएलए राकेश ब्रह्मआ लाइमोन इउपिपिएल दोलोनि आफादगिरि बिबानाव थानाय मासिनिफ्राय रिजाइनेशन लेटार होबाय। मख'नो गोनांदि थांनाय विधानसभा बिसायख'थियावबो बाक्सा एलएसिआव इउपिपिएल दोलोनि बिजाथि महरै गसंदोंमोन बिटिसिनि बारग' इएम राकेश ब्रह्मआ, नाथाय बिथाङा बिसायख'थियाव जेननो गोनां जादोंमोन। दा बे समाव इउपिपिएल दोलो नागारखांनायनि उनाव बिजेपि पार्टीयाव जयनिं जाहैगोननि इसारा मोननाय जादों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि इउपिपिएल पार्टी नागारनानै बिपि पार्टीयाव जयनिं जादोंमोन बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि, प्रमद बर'नि बारग' ओएसडि डक्टर सांग्रां ब्रह्म, चन्दन ब्रह्म आरो बि सावरायगिरा एबा बिटिसिनि बारग' इएम सायखं बसुमतारियाबो लोगोसे बिथांमोनजों आरोबाव राकेश ब्रह्म बिथाङाबो रिजाइनेशन होखांनायनि उनाव बिपि पार्टीयाव ना गुबुन पार्टीयाव हाबहैगोन बेखौ उननि समासो फोरमायगोन। दा बिपि पार्टीयाव बिसोरो जयेन जाखांनायनि उनाव दायो राकेश ब्रह्मआबो बबे पार्टीयाव जगदान होगोन बियो मोनसे गेदेर सोंथि जानानै फैदों। बेराफारसेथिं इउपिपिएलनिफ्राय ओंखारदों फैबाय थानाय समफोराव इउपिपिएलनि गाहाय दैदेनगिरि एबा बिटिसिनि बारग' चिफ प्रमद बर'आबो रिजाइनेशन एबा रिजाइन होगोन नामा, बेबो मोनसे गेदेर सोंथि जानानै फैदों। मोनसे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाय, जाय जाथायाव सासे आसाम पुलिस कनस्टेबलनि जिउ खहा जायो। आसाम पुलिसनि सासे कनस्टेबलनि जिउ खहा जाबाय। थैनाय कनस्टेबलखौ दिपज्योति कलिता होननानै सिनायथि मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि जाब्रबथायनि जाहोनाव गोब्राब जोखोम जानायनि जाउनाव नगाव जिल्लानि थागिबि दिपज्योति कलिताखौ गुवाहाटीनि गंसे प्राइभेट हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो थानाय समावनो दुखुनांथाव बाथ्रा दि दिनै फुङाव 28 बोसोर बैसोनि पुलिस कनस्टेबलआ जोखोम जानायनि जाहोनाव जिउ गोमायो। दिपज्योति कलिताया बरहमपुराव थानाय नैथि आसाम कनस्टेबल थामहिनबा आसाम पुलिस बेटेलियननि कनस्टेबलमोन। बे जाथायनि उनाव गासै ओनसोलाव दुखुनि सायख्लुम गोसारदों। एमएलए बिस्वजित दैमारिया ट्राइबेल समाजाव हाबाखौ गोनांथार एबा हाबा खालामनो बोसोन होदों। ट्राइबेल समाजाव मख'जाथावदि तामुलपुर बियाबनि बिजेपिनि एमएलए बिस्वजित दैमारिया दिनै आसाम एसेम्ब्लियाव बाहागो लानाय समाव मिनिस्लु रावजों आसामनि बारग' गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो बिपिएफनि एमएलए लोगोसे बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रबिराम नार्जारिजों लोगोसे हाबा जायै माखासे ट्राइबेल दैदेनगिरिफोरखौ मख'दोंमोन। दैमारिया बेखौबो बुंदोंमोन दि बेबादि गोजौ थाखोनि मेलेम गोनां थागिबि दैदेनगिरिफ्रा हाबा जाया, बेनिखायनो बे हारिया इयुन जोलैफोरनि गेजेरजों गावनि मेलेमखौ मोनफुंनो खाबु खोमानानै लाबाय। बिथाङा बेखौबो मिनिनानै बुङो दि ट्राइबेल सुबुंफोरनि गेजेराव हाबा जानाया गोनांथार होनना बुङो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसी आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358565 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटीएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटीएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन।
बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358665 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन।